खुलुमबाय लोगोफोर आरोबाव बेबायदिनो जोंने सासे आयं थैबावबाय नै सिगांनि भिडिअ नोंथांमोना नुबाय आमाइनि गोथै फबनायखौ बाथौ धोरोमनि बे आइनि बिदामोन ओमफ्राय आरोबाव नै मैया थैबावबाय दिनै फबगोन बे जाहैबाय ख्रिस्टियाननि काथलिक ख्रिस्टियाननि नेमजों फबगोन फादारनि बोर होनायनि गेजेरजों दा बे थैनाया जाहैबाय आफानि बिदा दाख्लै थैनाया जाबाय आइनि बिदा दा मिथिया लोगोफोर नैबे 2023 आव बिदिनो माने स्टार्टिंआवनो मानसि थैनाय बेबायदि जादों मिथिया दा नोंथांमोनाबो नुगासिनो दं आंनि भिडिअआवहाय साथामसोनि थैनायनि माखासे बे गोथैनि भिडिअफोरखौ नुदों दा बेनो दिनैबो बे दुखुनांथाव माने गोथै फबनाय आं शेयार खालामनो नोंथांमोनजों शेयार खालामनो गोसो जाबावदों दा हाखर जावगासिनो दं हनै हाखर जावनानै फबमो जोंनिबो ख्रिस्टानफोरनिया हाखर जावनानै बाक्सु बानायनानै फबमो आरो दा नोंथांमोना नायलांनो हागोन बे गुसुं भिडिअ आं नोंथांमोनजों ओमफ्राय नैबे जाहैबाय बाक्सु नै ओरै बानायदों बाक्सु औ कफिन नैबे बाक्सुआव दोननानै हरनो ख्रिस्टाननि मेन नेम एबा ओंथि नैबे क्रुस नैबेखौहाय हाखरनि खरसाजों फबनायसै आरो दा नामखौ लिरबाय अब्ला बेबायदि देनानै ओमफ्राय मा फुनबावो गोजौआव पाउडार माने बे रङा थानानै आरो एसे गोबावैनो गुदुं बोयो आरो गाजोलजों अब्ला हाबाफारिया जागायनोसै ने माखासे हुदा दं नेम दङ सुबुंखौ फबनाया गावनि मावनो Bonden tonage ne? Bonden tode. Lara be pichika be shu pichika. Jangan jangan leh.
खृष्टआ जोंनि जिउग्रा मोदोम जोबनो गैयै जिउनि जोनोम मोनदोंमोन दा नोंनि गोथार Ơi rồi 조심. Ơi. संसाराव थानाय समाव गोबांथार